खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि अहंखार आखुनि थाखायनो गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गाज्रि सान। वृष राशि गोसोआ थाथेरनो हायै उसुखुथु जागोन। जेखि हाबा मावा मानो फैमाल जागोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। मिथुन राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन। जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन। गाज्रि सान। सिंह राशि गावनि रोंगौथिनि सायाव गुबुनजों सन्देह खालामजागोन। जेरावखि थाङा सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। कन्या राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि नखराव रां रुफा जोबस्रांगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृश्चिक राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिउआव जाफुंसारनो हागोन। बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। गाहाम सान। धनु राशि गोबां रां आखायाव फैगोन। गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। मकर राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। गोबां दुखु जारला सहायनांगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। कुम्भ राशि नखरनि आंगो सुबुंफोरजोंनो सुथुर जालायगोन। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मीन राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन। गावनि आंगो लोगोरिनि सायाव फोथायनाया बांसिनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।